दिनै गोथार दौल फोरबो तामुलपुर विधानसभा बियाबाव बुंथिगिरि बिश्वजित दैमारी दिनै गोथार हलिनि फोरबोआव तामुलपुर जिल्लानि दाब दाब जायगायाव मटर साइकेल रेली खालामनानै फुजा थावनिफोराव नुजाथियो। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारीया दिनै गोथार हलिनि समाव आसामनि साफ्रोमबो सुबुंफोरनो हामलायथि बावहरदों। बिश्वजित दैमारीया 43 नं तामुलपुर विधानसभा बियाबाव बिसायख'थि बादायनाय आयदायाव बिजाथाइ फोरमायो बुंथिगिरि बिश्वजित दैमारीया। बिथाङा बुङोदि दासिमाव तामुलपुर बियाबाव बिजेपि दोलोआ बिसायख'थि गेलेगोन बेयो रोखा जानानै दं। दोलोनि हाइकमान्डआ बेनि थाखाय खामानि मावनो बिथोन हरदों। बे लेखायैनो तामुलपुर विधानसभा बियाबाव दोलोनि खामानिखौ मावगासिनो दं होननानै बिबुंथियो बिश्वजित दैमारीया। बिटिसिआव थानाय मोनबा विधानसभा बियाबफोराव बिजेपि दोलोआ बिसायख'थि गेलेगोन। जेरावबो दल फुजा जेराव जादों बेवहाय हाबदों। ओरैनोथ' मोजां दल जात्राया जाहैबाय जोंनि भारतनि मोनसे हारिमु। गोदो गोदायनिफ्रायनो इसोरनि सायाव फोथायथि लाखिनानै उदां बोथोराव बेखौ फालिनाय जायो। मोनसे गोदान मिजिंजों आरो श्री कृष्ण आरो राधा बेखौनो गुबै खालामनानै बयनिबो गेजेराव खौसेथि अनलायनाय जाहाथे थायो। बेनि थाखायनो बिसोरखौ सिन हिसाबै लानानै खौसेथिनि अनलायनायनि आरो इसोरनिबो बिसोरखौ फुजा खालामनाय जायो दौल जात्रायाव। आरो दा बेबायदिनो जोंनि तामुलपुर समस्तिनि गोबां जायगायाव गोदो गोदायनिफ्रायनो बेफोरखौ फालिबोदों, दाबो बेखौ लाखिगासिनो दं। बे जोबोद मोजां बाथ्रा। आरो दिनै रायजोफोरजों ओंखायनो जि हायो रायजोफोरनि बे सिबिनाय आरो बे उत्सब खुंनायाव आं एसे नुजाथिदों जेसे हागौ। आंथ' जेरावखि जाया साखाफाराथ' जाखानांगोन गेलेनो थाखाय। दा आंखौ तामुलपुराव खामानि मावनो दैथायहरदों हिसाबै दा एसे मानसिफ्रा बयबो बे हिसाबैनो सावरायलायगोन। तामुलपुर समस्तिखौ जोंनि बिजेपि हान्जानिफ्राय बेवहाय खामानि मावनो हरदों जे बेखौ बिजेपिया गेलेगोन होननानै। ओंखायनो दानिफ्रायनो खामानि मावनांगौ। बे हिसाबैनो दा तामुलपुराव गुबुन गुबुन जेफोर जोंनि बुथफोर दं बायदिसिना बे लेभेलाव मावथिफोरजों दा लोगो हमलायनानै माबोरैहाय जों बिसायख'थियाव मोजाङै खामानि मावनो हायो बेखौ जों मावगासिनो दं।